भुटान हाजोआव जुग जुग अखा हानायजों ओरैबायदि दै देरबोदों। दिनैहाय आङो दंफैयो चिरां जिल्लानि आमगुरि बाजारावहाय। ओमफ्राय आमगुरि बाजारनिनो एटाच जिथुनाखि ओरैहाय खालामाथिनिफ्राय बोहैबोनाय खानामाख्रा दै ओरैबायदि देरखादों। ओमफ्राय हरै सानजाथिंजायनि गोबांथार गामिफोरा ओरैहाय आमगुरि कलेजाव हाई स्कुलाव एम इ स्कुलाव हाबफैयो। ओमफ्राय दै देरनायनि जाहोनावनो माने नावाबो सलायनो हायाखै आरोखि। ओमफ्राय आङो फेसबुकाव नुबावदों जाहैबाय जिथुनाखि बै आमगुरिनि सोनाबथिंजाय नांगलबाहा दै जिथुनाखि खाग्राबारि जानानैहाय बारलांग्रा ब्रिज गोदान बेखौहाय माने खुन्थिया गायसनजोब्बायमोन। ओमफ्राय दा बे खुन्थियाखौ ओरैबायदि जसोनानै थाजोबनाय नुदों आरोना आङो दहाय फेसबुकाव नुलाबायदों। ओमफ्राय दा बियो मा कन्डिसन जादों आं एसे नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायनो सानदों। दा आङो अलरेडि ओरैहाय आमगुरिजों बारस'ग्रा जिथुनाखि खानामाख्रानि हालोद बेखौ आं एसे देखायग्रोनि। नावाथ' सलायनो हाखायाखै। ओमफ्राय दा दैया लैबावबायसो ने दानिया। दहाय देरसिनमोन दा। औ ओमफ्राय स्टुडेन्टफ्राथ' रावबो फैनो हाखासै। एसे मोनसे बारहोदोंमोन खस्थ' मस्थ' माने बहुद रिस्किखा आरोखि ना। अखालबो गोजावफ्रामलायखादों। भाग्य दं आरोबा मानसिया जेबो जायाखिसै हमखांनो मोनबाय। दा बेबायदि अबस्था आरोखि ना। मालानि समावहाय माने ब्रिज जागोन। ब्रिज जाब्लाथ' जोंनि थाखायनो बिराद मोजां। मथा मथि जेखिया सरकार थाया मानो जों रायजो राजानि जौगानायनि खामानि मावोब्ला माने बिराद मोजां आरोखि। जिथुनाखि ओरैहाय बिजिनिनिफ्राय लानानै मिनि आसामाला जाबोखाबाय। ओमफ्राय नैबे नांगलबाहाजों ओमफ्राय नैबे खानामाख्राजों ब्रिज जाब्ला खुनु प्रब्लेम गैथ'लाय आरोखि ने आदा। ओमफ्राय दा आं एसे देखायनि दै माबायदि हालोद जादों। नै बियो आमगुरि बाजार जाहैबाय। ओरैहाय नै सानजा सोनाब जादों बुधबार दिनबा जायो। ओमफ्राय ओरैहाय नै बिजिनि जानानै फैबाय। ओमफ्राय जिथुनाखि सापागुरि टु मालिबिथा भारत भुटान बर्डारसिम थांनाय आसामाला लामाखौ बैजोंहाय होबाय आरो बाजार गेजेरनि लामाजों होआखिसै नैबेजों होआखिसै उसुबिदा जायो नालाय। कहने को ऐसे पानी तो डांगार हुई ना आज कोई ना कि नौका तो सोलाबार फरा ना आज আজি নৌকা বন্ধ स्टूडेंट्स पिला এইফালে ঘুরিছে মানুষ ভবানীপুরে ঘুরছে না बहुत दूर হয় ना स्कुलाव दाहबाथा दा बेबायदि आरोखि नै नावा सलायनो हाखायाखै बिराद देरो माने बुस्थुआ बियो हाजोनिफ्राय फैनाय नालाय कारेन्टल' जाखायो आरो बारनो हाखा बेखौहाय अयथासार नै नायदो माने दहाय फुङावथ' देरसिनमोन दा नावा ओरैनो दङ नै लांख्रावनो नै माने बेखौहाय बेबायदिखौहाय जुदि नावजोंहाय सालायनानै बारहैयोब्ला बिराद रिस्कि जायो आरो नै माने स्टुडेन्टसफोरखौ लानानैहाय बेबायदि दैखौ बारहोनांगौआ माने बिराद रिस्कि आरोना बायसान्स जुदि दै गेजेराव माबा मोनसे जायोब्ला सोरखौ मा खालामनो बिदि जायो आरो गिदिर गिदिरब्ला मोनसे खोथा सानस्रिलाबायनो हायो दा बेयाव बिराद गोथौ आरो नै माने गास'नो मोननाय नङा ओरैबायदि गोथौ ओमफ्राय बिराद गोख्रै दहायथ' बै आरदां बे आरदां समानखामोननो दा रावबो फैनो हायाखै आरो ओमफ्राय दा नांगलबाहानि हालोदखौ आं एसे देखायनि ब्रिज जसोनायखौ ओरैहाय आमगुरि जानानै सिदा सोनाबथिंजाय फैबाय ओमफ्राय नैबेनो ब्रिज गोदाना नांगलबाहा दै बियो खाग्राबारि जानानै बारस'ग्रा आरो ओरैहाय सोनाबहा थांब्ला बेबायदिनो माबा मोनहैबाय आरो थुक्राझार बेंटल जालांबाय आरो ओमफ्राय दा साफा माथो बिदिसो जाबायलै आसोल गोगोमखा दैया दा लैबावबायसो ने नै दा बेबायदि जाबाय आरोखि ओमफ्राय आं एसे ब्रिज गोदाना दे खुन्थिया जसोजोब्बाय बेखौ आं एसे देखायनि आरोना दा बे खुन्थियाखौबा बेसे गोथौसो दाबाय जेनखोमोन बेबा दाबायबावगोन मथा मथि दै साफा बिदि जाजोब्बाय आरोखि ना जसोखाबाय अयथासार गोथौ जाखायो नै बेयावहाय ओरैबायदि कारेन्टखा नै माने समानल'खा आरोखि बेसेबांबा गुवार आरोखि बियो दा दैया समानल' दं आरोखि नै बेयाव बेसेबांबा गोथौ नै बेथ' सेस जसोजोब्बाय नै आरो नै साफा जसोजोब्बाय नै उगुरिजों बारस'ग्रा जिथुनाखि ब्रिज गोदान जों जसोजोब्बाय हनै नैबेयाव बै माबानिफ्राय जसोबाय आरो नै मथा मथि मोनसे मोननै बे दै गेजेरावनो जसोथारबाय आरोखि बैजोंबो जसोदों ना मादोंथाय नै बेबायदियामोन आरोखि बियो जसोबाय नै बेखौहायबा बेसे गोजौ दाबायगोन ओमफ्राय दा नै बेबायदि आरोखि ओरैबायदि दैया स्पिड फैखायो मथा मथि भुटान हाजोनिफ्राय फैनाय कारेन्टखा ओइजोंहाय गामिखौनो खुरख्लाजोबखाबाय नै बेसेबांबा गुवार खुरख्लाजोब्बाय ओरैहाय नङाब्ला बे गामि जोबसोमोन नै गय बागान मा बागान जोबसोमोन ओमफ्राय दा
बेसेबांबा गुवार जाबाय आरोखि नै नायदो नै अयथासार गुवारसै नायदो बेसेबांबा गुवारसै आरोखि ओमफ्राय दा बेयावहाय जसोजोब्बाय नै बिदि आरोखि मावगासिनो दङ मथा मथि बेसेबां लायो दा बे ब्रिजआ जाब्लासो माने ओरै आइलेण्डआव बारनायनि थाखायहाय सुबिदासै आरोखि होमब्ला लोगोफोर बेखिनियानोसै बेखौहाय दाबायबावगोन खोमा सिङावहाय दाबायबावगोन माने आंनि आइडियायाव आरोखि माने बेखौ राहैयो ना मायो बिबा ना मा बायदि मावो मावग्राफ्रासो मिथिसिगोन नैबेखौहाय माने जसोजोबनाय दहाय आं फेसबुकआव हगारलाबायदों मानसिफ्रा नुनानै आंबो माबायदि जादों होननानै नायफैबाय ओमफ्राय नोंथांमोनाबो नायफादो आरो बेबायदि आरोखि